Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन जों दिनै सावरायगोन जोंनि लोगोनि YouTube channel बोरै हेक जाखो आरोना। माने जों फात्ताखौनो मोनाखैमोन आरो जोंनि लोगोनि YouTube channel नामानो जाहैबाय नार्जारी कर्नार नैबे स्क्रिनाव होनाया आरोना नार्जारी कर्नार बिथांनि चेनेला हेक जादोंमोन। दा बेखौ जोङो जिमेल खालामदोंमोन आरोना जिमेलजोंबो आंनि YouTube चेनेलनि बागैबो बेखौ मेसेज खालामनानै बुंहरदोंमोन आङो YouTube टीमनियाव आङो बुंहरदों आंनि लोगोनि चेनेला हेक जाबाय नोंथांमोना एसे बेखौ नायबानो जाबाय मा जामारदों मा जायाखै होननानै दा नार्जारी कर्नार बिथाङाबो बोरै हेक जाखो फात्ताखौनो मोनाखै आरोना 2 स्टेप भेरिफिकेसन खालामखानायमोन बेखौबो 2 स्टेप भेरिफिकेसनखौ क्रेक खालामदों जाहैदों आरोना हेकारा क्रेक खालामनानै बियो हेक खालामबाय आरो बेफोरबायदि दा जोङो टुइटारजों टुइट खालामनानै गोबां मेसेज खालामहरबाय इउटुब टीमखौ दा जोंनाव टुइटारजों जि दिनखालि टुइट खालामदों ओइ दिनखालिनो जोंनाव मेसेज फैदों आरोना 72 आवार्सनि उनाव जागोन होननानै आरोना मेसेज फैगोन होननानै बेफोरबायदिनो मेसेज फैबाय दायो माने दिनै फाइनालि दिनै मोनफैबाय आरो फुरा फैजोब्बाय जोंनाव पिकआप माने जिमेल आइडिनि पासवर्ड सार्चवर्ड गासिबो फैजोब्बाय दिनै सब होजोबनो हाबाय कमिउनिटि टाइप एबाउट चेनेल गासिबो फैजोब्बाय आरोना दा हेक खालामग्रा चेनेलखौबो जोङो मिथिबाय आरोना सोर मानसिया हेक खालामनायमोन दा बेखौबो हमनो हाबावबाय जोङो दा नायबानो जाबाय नोंथांमोन बे हेक खालामग्रा मानसिया नैबेनो आरोना नैबे स्क्रिनाव होनायानो नैबे बेंखनाव होनायानो नैबेनो हेक खालामदोंमोन बे मानसियानो एकदम बेलेगनिमोन आरोना इण्डियाननि बाहेरनि बियो ओंखायनो नोंथांमोन एसे मोजाङै साबधान दै नोंथांमोना 2 स्टेप भेरिफिकेसनखौ खालामनानै लाथार 2 स्टेप भेरिफिकेसन खालामसेयावबो बिथाङा हेक खालामबावदों आरोना ओरैबायदि डेन्जार खिन्थु जोङो दिनै माने मोनसे नलेज मोनबाय बिथांनिफ्राय जिथुनाखि हेक खालामदोंमोन जों मोनसे नलेज मोनबाय आरोना दा 2 स्टेप भेरिफिकेसनखौ क्रेक खालामोब्ला बै क्रेक खालामैनि थाखाय जोङो मा बाहायबावनांगौ बेखौ मोनबाय खिन्थु नोंथांमोनना 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनानै लाथार जों बेखौ नलेज मोनबाय आरो बे मोनसे एक्सपिरियेन्ससो जोंनि थाखाय जाय मानसिया हेक खालामदोंमोन बेखौ मोनबाय जोङो खिन्थु बे खोनानो मोनदों बियो माने बाहेरनि आरोना इण्डियाननि बाहेरनि दा नार्जारी कर्नारानो बुंखादों इण्डियाननि बाहेरनि होननानै जोंबो टुइट खालामबाय दा जोङो सोर जोंखौ हेल्प खालामदों नोंथांमोननो आं देखायगासिनो दङ नोंथांमोना स्क्रिन भिडिअखौ नायनानै ला थ' नोंथांमोन दानिया जोङो नार्जारी कर्नारनि इउटुब चेनेलखौ नायदिनि बिथांनि चेनेला फैफिनबाय नोंथांमोन जिथुनाखि जोंहा हेकार बे हेकारा बेलेगनिसोमोन आरोना एकदम डेन्जार हेकार थायो नार्जारी कर्नारनि चेनेलखौ नायनोसै जोङो दायो थिगैनो दंजोबो नोंथांमोना नायनो हागोन कमिउनिटि पस्टआबो फैबाय दहाय बावै होदों बियो 2 घन्टासो जाबाय होनाया माने बे आइ एम बेक होननानै होदों आरोना मानो होनना बुंबा रासियाननिमोन बे माबाया हेकारा साला सुवादा बेनिफ्राय दायो जोङो जिसिबां जोंखौ सोर सापर्ट खालामदों नायनोसै आङो मिथिबाय जायफोरा माने हेल्प खालामदोंमोन जोंनि बे नार्जारी कर्नारखौ टुइटाराव थांनानै सोर टुइट खालामदों रिटुइट खालामदों नायनोसै सोर टुइट खालामदों टुइटाराव फैबाय जोङो दानिया सार्च खालामसै आङो नार्जारी कर्नार बिथांनि नामा सुरेश नार्जारी दा नैबेयाव टुइट एन्ड रिप्लाइआव थांबाय जोङो गाहायाव फैनानै नायनोसै सोर टुइट बेसेबां हेल्प खालामदोंमोन जोंखौ नायनोसै दानिया नैबेयाव hey टीम इउटुब माय चेनेल गट हेक टुडे आई एम रियली सैड होननानै बुंदोंमोन बियो नायबाय जों दायो बेयाव फार्स्टआवनो साननै जाबाय दै जोंनि बे बिथांनि चेनेल हेक जानाया खिन्थु साननैनि गेजेराव दिनै मोनफैफिनबाय चेनेला जोङो टुइट खालामबाय नालाय बेयाव प्लिज हेल्प दिस चेनेल होनना बुंबायना आङो बिनि सेकेन्डआव होदों आं होबाय दा दिमासा नार्जारियाबो रिटुइट खालामफिनबाय बिनि उनाव बेंलाय नार्जारी खालामबाय जौ गोरान बिथाङाबो खालामदों थेंक इउ स' माच बिथांनिसिम ओमफ्राय बड' हान्टार चेनेलाबो खालामबाय जोंहा देरहासार खालामबावदों देरहासार थेंक इउ स' माच देरहासार बेखिनियानो आरोना सासे सानै साथाम साब्रै साबा 6 जन आंजों 6 जन मानसियाल' रिटुइट खालामदों आरोना टुइटाराव दा बेनोसै आरोना थ' नोंथांमोनाथ' सोर जोंखौ हेल्प खालामदों सोर टुइटारजों टुइट खालामदों नोंथांमोनाथ' नुखाबाय स्क्रिनाव सोर बारा मानसियानो हेल्प खालामाखै जोंथ' मेसेज खालामखाबाय गोबां मानसिनावनो बर'फोरनियाव टुइटार थाया दै मास्ट बि इम्परटेन्ट नोंथांमोना सोरबा जुदि मिलियन साबसक्राइबार थानायफोरनिया खिन्थु बिसिनि हेकआ एसे डेन्जारसिन जायो नोंथांमोना टुइटारखौ खुलिना लाथार जोङो टुइटारजों टुइट खालामब्ला जोङो थाबैनो मोनफिनो चेनेलखौ मिथिबायना मानो होनना बुङोब्ला जोंहा मिलियन साबसक्राइबार थांनायफोरनियाबो चेनेला मालाबा समाव हेक जायो आरो जोंखौ मिनिदोंमोन ना सानै साथामसो एफा गोरोंनि चेनेलानो हेक जायो नामा होननानै नोंथांनियाबो मालाबा जाफ्लांनो हागौ मिथिबाय हाजार गोरोङानो जा रोङियानो जा गोरों मानसियाबो माब्लाबा समाव भुल जाफ्लाङो हेकार्सफोरा
नोंनि भुलखौसो नेनानै थायो नोंनि भुलखौसो नेनानै थायो मिथिबायना हेकाररा नोंनि चेनेलनि बै गाहायाव नोंनियाव कमेन्ट खालामगोन मालाबा नोंनो इउटुबनि लिंक हरगोन बायदिसिना भाइरासनि लिंक हरनो हागौ नोंनियाव बैखौ साबधान नोङो जुदि बै लिंकआव थुबाथाय बिनियाव सब मोनहैजोबो इमेल आइडि पासवर्ड सासवर्ड मोनहैजोबो गासिबो मिथिबाय ओंखायनो जायफोरा मिनिदों नोंथांमोना एसे साबधान नोंथांमोनाबो जाहाथे नोंसिनियाव दा जाथों बेफोरबायदि जों आरो बेफोरबायदि हेक जाजानायखौ लुगैया नोंथांमोनखौ दा जों मोनबाय आरोना एक्सपिरियेन्स मोनबाय जोङो जोंनि लोगोनि चेनेलखौ हेक खालामबाय दा नेक्स्ट टाइमाव जोंनि खालामबा जोङो थाबैनो बेफोरबायदि खालामनो जोङो खाबु मोनबावसिगोन आरोना एकदम माने एक्सपिरियेन्सनिफ्राय एक्सपिरियेन्स जालांबाय थायो नङा होमब्ला मानसियाथ' जोनोम जानाय लोगो लोगो बयबो जों थाबायनो रोंखायाना एसे एसेसो सोलोंलांबाय थानांगौ नङा होमब्ला बेबायदिनो जोनोम जानाय लोगो सोरबा मानसिया राव रोंखायोमोनब्ला गियान फैखायोमोनब्ला अब्लालाय मानोथो जोनोम जानायनि उनाव सोलोंनो गोनां जायो मानोथो शिक्षा गुरु दिक्षा गुरु जोङो फोरोंगुरु बायदिसिना नांगौ नङा होमब्ला थिग बेबायदिनो आरोना नोंथांमोन जोङो जोनोम जानाय लोगो लोगो रावबो रोंनानै फैखाया एसे एसेसो जोङो आपडेट जालांबाय थायो मिथिबाय जाय बुस्थुखौ जोङो सोलोंनो नाजायो बिनिफ्राय एसे मोनलांबाय थायो आरोना नङा होमब्ला थ' बिदिब्ला नोंथांमोन आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोननो आं बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो लाबोदोंमोन दा नोंथांमोना 2 स्टेप भेरिफिकेसनखौ खालामनानै लाथार बिनि उनाव नोंथांमोना बै टुइटार एकाउन्टखौ टुइटारखौ खुलिनानै लाथार मिथिबाय टुइटारा बे बिराद इम्पर्टेन्ट आरो नोंथांमोननि थाखाय जायफोरना इउटुब चेनेल दङ थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि